हेलमेट हमखाबाय नै लोगोफोर सेल्फ डिफेन्सनि थाखाय जाहाथे थावा बेरफ्रावनानै मेगनफ्राव मोखांफ्राव नांनानै नानेखा जाया ओंखायनो हेलमेट हमखाबाय आरोखि लोगोफोर ओरै हेलमेट हमखानोसै अमा बेदर लाखाबाय नै लोगोफोर अमा बेदरजों थिगसे मोजां संनानै जानोसै थाव सेरबाय लोगोफोर दायो आं नै पियासखौबो नै इसिबां बुरजा लाखाबाय दरनै पियास बियो नै पियासखौ फिसा फिसा गोबा गोबा हादों जाहाथे थाब गेब्लेयो जोङो गल्डेन ब्राउन कालार फैनायसिबां एवगोन लोगोफोर रुङियानि नै जोंना पियासा गल्डेन ब्राउन कालार जाहांबायानो स' फाइनालि लोगोफोर नै दायो गल्डेन ब्राउन कालार फैबाय जोंनिया जों दायो बेवहाय अमा बेदरखौ एड खालामसिगोन जोङो अमा बेदरखौ एड खालामबाय दायो जोङो टमेट'खौ एड खालामबाय जोङो आरामसे मिक्स खालामसै जोङो एकदम ल' फ्लेमावनो ओंख्रिखौ संगासिनो दं लोगोफोर नङाबा बे सिलवरनि साराय नालाय बिराद थाबैनो खामो नन स्टिकबासो हाइ फ्लेमावबो संनो हायो खिन्थु बे साराया नन स्टिक नङा नालाय ओंखायनो बिराद केयारफुलि संदों आरोखि आं लोगोफोर आं बारा रायलायलांबाय थालालै लोगोफोर टेकनिकेल प्रब्लेम जादों आंना गेजेर गेजेर भइस टाइपिंसो खालामनो गोनां जासिगोन आङो जेखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा गोदानैसो चेनेलाव हाबफैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो ना मा होनो लोगोफोर दायो जों दसेनि थाखाय खोबनानै संसै
दायो जोङो हाइजें आरो सामब्राम गुफुर देनायखौबो होखानोसै आरोखि। सामब्राम हाइजें गुफुर देनाय बियो गार्लिक जिन्जार पेस्ट। दा जोंनो एसे ब्लेक पेपार होनोसै, एसे ब्लेक पेपार होबाय, मिट मसाला एसे होबाय, ओमफ्रायो काश्मिरि रेड चिली माबा बियो पाउदार बियो कालारनि थाखाय। आरो हालदै। जों दायो मिक्स खालामसै। नुबायना लोगोफोर कम्बिनेसन बिराद मोजां कालार जाबाय जोंना। बिराद मोजां कालार फैबाय नै दायो। बिराद मोजां कालार फैबायना लोगोफोर दायो। बाहाय जोङो एसे दै होनानै फोमोनसै दानिया। खुरैसे दै होबाय जोङो दायो। नै खुरैसे दै होबाय। दा जों खोबनानै दसे समनि थाखाय फोमोनसै। लोगोफोर जोंना ओंख्रिया रेडि जानोसैयानो, दसे बिदैखौ एसे रानहोबावबानो जोंना ओंख्रिया रेडि जासिगोन। नै लुकआ नायदो लोगोफोर, बिराद मोजां कालारफुल, बिराद साइज जाबायना लोगोफोर। देसि अमानि स्वादानो आलादा खालैना लोगोफोर, जायफोर देसि अमानि स्वादखौ लाफेरबाय बेफोरसो मिन्थिगोन। आंथ' दिनै दायो 1 किल'मिटार गोजाननिफ्राय सोरबाफोर खारनानै जोफैबाबो जाफुनाय समाव सिखारनाय नंखालालै लोगोफोर। र'दै लोगोफोर, जानायनानै आं नोंथांमोननो टेस्टखौ खोन्थानि, जानो लुगैनाया खदै गनायासो जाथारला आंना। Wow, so yummy.